मा दुखु फोरमायनो सानो? जोबोद बर' हारिनि अखोराङाव मोनसे दिनैनि थारिखआव गोसोम मोनसे जोमै बादि जादों। मानोना बर'नि हाथरखिफोरनि गेजेराव सासे होनब्लाबो होनद्रायनाय जाया। मानोना बिथाङा आथिखालाव साहित्य एकाडेमि बेनि एडभाइजारि बर्डनि बिथाङा कनभेनर हिसाबै दङमोन। बिथाङा बारग' दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बिथाङा मोनसे समाव रिजार्भ बेंक अफ इण्डिया गुवाहाटियाव थानाय मावख' बिथाङा सासे साख्रियाल हिसाबैबो बिथाङा दंमोन आरो बिथाङा दिनैनि थारिखसिमाव मोन 14 गुबुन गुबुन सल', खन्थाइ, सल'मा बेबायदि बिथाङा लिरदों। बेजों लोगोसेनो बिथाङा माखासे प्लेबो खालामदों, जेरैहाय खहा निस्सय लाबोदों आरो बिथाङा जि रल लाबोदों थांनाय गोलाव समाव, बे रलखौ हयथ' सोरबाया सुफुंनो हागोन आं बेखौ नुहुराखै। बेनिखायनो बिथांनि जिउमानि फारसे गोजोननि थाखाय आं आर'ज खालामदों आरो बिथांनि एबसेन्सआव न'खरा जेन' थांनानै थानो हाथों, इसोरा बेखौ गोहो होथों, बेखिनिखौ आं मिजिं खालामो। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि जोनोम सान, बे जोनोम सानजों दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बे उजान बाजार दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव बे बिरहांगामियाव बे हाबाफारिखौ खुंदों, जोनोम सानखौ। आङो बे हाबाफारिनि लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि, जिल्लानि, दख'रानि आरो दालाय आफादनि साफ्रोमबो मावथि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासियो। जेन' बिथांमोनहा गाहाम देहा आरो गोसो मोदोम लानानै आफादाव थानानै बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो सिनायथिनि थाखाय बिथांमोनहा जेन' खामानि मावनो हायो, इसोरा बिथांमोनखौ गाहामै लाखिथों। बर' फरायसा आफादखौ फैबाय थानाय जुग जुग बोसोरसिम हारिनि थामोनथा रैखाथि सिनायथिनि थाखाय खामानि मावलांनो हाथों, आं बेखौ मिजिं खालामदों। इसोरा जेन' बेखौ बोर हरो। बुब्लियाव आं खावलायगोन साफ्रोमबो जोंनि गारजेन बिथांमोनखौ, साफ्रोमबो जोंनि फरायसा बिथांमोनखौ, साफ्रोमबो समाज जेन' दुलाराय बर' फरायसा आफादखौ मालाबा गाज्रि रोखोमै क्रिटिसाइज खालामनाय जों नुनो मोनो। बे सोंखारिनिया जेन' एबा जोङो पजिटिभ दिगाव जाहाथे क्रिटिसाइज खालामो। मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद बेखौ जुदि जोनोम होआमोनबा बर' हारिया दिनैनि नैबे थासारिसिम हयथ' निस्सय। बेनिखायनो हारिनि सिनस्रि आफाद, बे आफादा अरायबो, बे आफादाव थानाय बिबानगिरिफ्रा अरायबो हारिनि थामोनथा रैखाथि सिनायथिनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हाथों। बिनि थाखाय बयबो जाहाथे अनसायनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे नोङो खामानि मावनो हायाखैब्लाबो बेखौ जेन' गाज्रि रोखोमै सोंखारिनाय बे जाहाथे जाया, आं बेखौ साफ्रोमबो सुबुंफोरखौ आं खावलायदों। आरो जायफ्रा दिनैहाय फरायसा एबा लाइमोनफोर, बे लाइमोनफोरा दुलाराय बर' फरायसा आफादाव फैनानै बेजों सोमोन्दो लाखिनानै जाहाथे खामानि मावनो आवगायबोयो। जोंनो बेबायदि आफादखौ फैबाय थानाय जुग जुग बोसोरसिम निस्सय नांगोन। बे आफादा जाहाथे थांनानै थाथों, बेखौ आं मिजिं खालामदों। दा बेवहाय जोङो बिजेपि दोलो हिसाबै बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैबो दोलोखौ लानानै आवगायलांनायनि मोनसे पिक्सारखौ नुहुरनायखौ नुनो मोन्दों। सारा बिनि सायाव दोलोनि जानानै मा बुंनो सानो? थारैनो बेखौ सानदोंब्ला, बेबायदिनो खालामारोब्ला बेथ' जोबोद बाख्नायथावबा आं साबायखर जासिगोन। नाथाय राजखान्थिहा बयहाबो मोनफा मोनफा गावहानो थांखि आरो नोजोरफोर थायो। दा बेयाव जोंनि उद्देश्यआ जुदि सार्भ जायाबा, नोङो एलायन्सनि मुङाव एलायन्सल' जुदि जायोब्ला बियो बे गनायथाव जाया। बेनिखायनो जोंहा मोनसे टारगेट दङ जे नैबे टारगेटआ जायोबा जोङो लोगोसेयैनो थानो हायो। आरो जोङो बेबो नङा जे इउपिपिएल दोलोआ जोङो
बेबायदि जोंनाव मोननै राजखान्थि हान्जा दं आथिखालाव BPF आरो UPPL बिनि गोरोबनानै खामानि मावनायनि जोङो मालाबाबो हेंथा नङा नाथाय राजखान्थि दोलो रेजिस्टार्ड पार्टि रिकगनाइज पार्टि बे पार्टिखौ जोङो लांनांगौ आरो लांनांगौआव एलायन्सनि मुङाव जास्ट एलायन्सल' जानानै बिनि सिट शेयारिंफ्रा जुदि मोजां जायाबा बे मालाबाबो गनायथाव जाया बेनिखायनो जोङो नायबाय थादों आरो खोब खम समनि गेजेराव निस्सय जों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामगोन जुदि जोंनि साननाय बायदि जुदि जायोबाथ' बाथ्राया बुंनांगौ गैलिया जायाबा खिन्थु जोंहाबो मोनसे स्टेन्ड थायो बे स्टेन्डखौ जोङो हयथ' खोब खम समनि गेजेरावनो क्लियार खालामो टिकेटनि बेलायाव माबायदि सिन्था खालामनाय जादों केन्डिडेटनि बेलायाव सिङाव अलरेडि जोंना आफादगिरि बिथाङा बुंखाबायानो जे नैबे एलायन्सफ्रा जुदि गनायथाव जायोबाथ' जाबायसै जायाबा जोंहाबो मोनसे टारगेट दङ आरो एइबाराव जोङो काउन्सिलर नङा काउन्सिलनि बायजोआवबो जोङो टिकेट होनायनि खोथा केन्डिडेट फसंनायनि खोथा जोङो सिन्था खालामो